दिनैनि बे धोनगुरि गामिनि आइफोर आफाफोरजों दसे सम सावरायलायनायनि हाबाफारिनि बेलखौ दैदेननाय जोंनि कसुगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि बिथां बनि प्रसाद बर' आरो बिथांजों अर्थात आंजोंनो गासैबो टीमाव लोगोसे फैफानाय जोंनि कसुगाव ब्लक बिपिएफनि वर्किं प्रेसिडेंट दीपक नार्जारी बिथांजों लोगोसेयैनो जोंनि कसुगाव ब्लक बिपिएफनि आगोलनि गाहाय नेहाथारि मानगोनां अजय सरकार बिथां जोंनिनो नैबे नर्थ गंगिया प्राइमारि कमिटिनि बिपिएफ हान्जानि आफादगिरि नेहाथारि बिथांनि मावथिफारियाफोर लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला कमिटि वमेन बिपिएफनि नेहाथारि सुब्रा नार्जारीजोंनो लोगोसे फैफानाय जोंनि दतमा ब्लक बिपिएफनि वमेन अर्थात माने आइजो बिपिएफ जेखौ जों होनना बुङो बिनि गाहाय नेहाथारि आरो सियालमारि प्राइमारि कमिटिनि जोंनि महिला बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे जोंनिनो कसुगाव ब्लक बिपिएफनि लाइमोन हान्जानि मानगोनां आंनि दैदेनगिरि कर्मी लोगो नोंथांमोन गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासैबो सोद्रोमा नोंथांमोन गामिनि सरकारि गावबुरा समाजनि गावबुरा बिथांजों लोगोसेयैनो गासैबो जोंनि दिनैनि हरखाबै सावरायनायाव बाहागो लाफैनाय धोनगुरि गामिनि बिब' बिनानाव बिदा फंबाय आइफोर आफा गासैबो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे हरखाबै सावरायनो लेंनाय मिटिंआव बाहागो लाफैनाय बे गामिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो गाहाम हामलायथिखौ आं जासिहरग्रोबाय दिनै थारैनो आंनि थाखाय मोनसे गोदान आगान होफैनाय बायदि आं साननानै लादों नोंथांमोननि बे धोनगुरि गामिखौ गोदो गोदायनिफ्रायनो खोनाबाय थादों हागा सेराव खोब माने शान्तिपूर्ण भाबै आलो गोजोनै रायजो जानाय जोंनि बर' फिसाफोरनि गामि होननानै आं मिथिबोदों आरो बे गामिया ओरैबायदि मोनसे आंनि थाखाय गोसोखांजाथाव जानायनि आरो खारन दं जोंहा जोंनि बिमानिनो बिनानाव आंनि आइनिनो बिनानाव अर्थात मादैया बे गामियाव दं दिनैसो लोगो मोनलायदों उन्दै उन्दै जों एलपि स्कुलाव फरायनाय समावनो खारबोनाय आरो बे समाव जे महर मुस्रिखौ नुदोंमोन बै महर मुस्रिखौ आं गोसोखांबाय थायो आरो बिदि दं गैया बेखौ खिन्थु खुनुदिन लोगो मोनफेरैया बेसेबांबा गोबाव जाबाय हिसाबै दिनै फैनानै हठात नुनायाव गोबां सोलाय सोल' जानायखौ नुदों बैसोनि लोगो लोगो आदैनि महर मोखांखौबो सोलायनाय नुदों मादैनि सोलायनाय महर मोखांखौबो सोलायनाय नुदों आरो गासैबो बे आदै मादैनि गथ'फोर अर्थात आं दा जायफोरखौ बिदा फंबाय जायो बिसोरखौबो देरसिनफोरखौ लोगो मोनदोंबाबो बिसोरफोरखौ लोगो मोनाखै खिन्थु दिनै लोगो मोनदों आरो बेवहायनो जोंहा लोगोसे जोंनि गामिनिफ्राय आरोबाव हाबा जाफैनाय आंहा बिमानै सोमोन्दोनि आरोबाव सासे दंबावो बिरला बसुमतारी होननानै जायखौ बुङो दा बेवहायनो दङ जोंनि आंनि गामिनि मानसिफोर आरो नैबे आमाइसोआ बेबो आंनि गामिजों नांजाबनाय आंनि आइनि गामिनि अर्थात बै मादैनि गामिनि आइनि बिनानाव मादैया बेवहाय दंफैयो आरो आइनि गामिया जाबाय गोथैबारि गामि फुथिमारिजों नांजाबनाय सानजानि गामि आंनि गामिजों नांजाबनाय सोनाबनि गामि बे गामिनि जाहा नैबे सरकारि गावबुराबो आमाइसोसो बे गासैबो नैबे धोनगुरियाव थानाय मानसिफ्रा गोथैबारि जोंनि हजोंथिंजायनिनो मानसिफ्रानो गोबांथार दङ होननानै आं गासै खबरखौ बिथांनिफ्राय मोनदों दा बे हिसाबै बे गामिया खुरमा बायदि मोनसे गामिफोरनि गेजेराव आंनि खुरमा गामि बायदि जानानै थाबाय बे मोनसे जाबाय आरोखि दा
जय पालवान बिसोर माबाया बनि प्रसाद बर'आ बिथाङाबो बेखौनो बुंदों खिन्थु मोनसे बाथ्राया जाबाय मा दुर्भाग्यजनका जाबाय जे समष्टि हिसाबै बे गामिया गसाइगाव समष्टियाव गोग्लैनानै दङमोन सिगांनिफ्रायनो MLA बिसायख'थियाव नोंथांमोनहा गसाइगावनि MLA 28 नम्बर समष्टि होननानै जेखौ बुङो बेवहाय भट होबोबाय थादों आरो बे गसाइगावनि MLA आसो नोंथांमोननि MLA किन्तु गसाइगावनि समष्टिजों नांजाबनाय ओरै खोला आरो सोनाबजों माने सानजाजों जे बाहागो गोग्लैयो बे जाबाय क'क्राझार 29 नम्बर समष्टि नोंथांमोना मिथिगौ कसुगाव जोंनि इस्लामपुर सरायदाखा देमदेमा मालभग बेफोर गासैबो जेन' जोंनि 29 नं क'क्राझार पश्चिम समष्टि सोनाब क'क्राझार आङो बे समष्टियाव दा खननै MLA जानानै दं 2016 निफ्राय खनसे जानानै एक माबायाव जोबफैबाय 21 आव गोदान इलेक्सन जादों आरो नैथि खेबनि थाखाय 21 आव इलेक्सन जानानै खेबसे देरहाबावनानै दा लागातार खननै टार्मनि थाखाय MLA जानानै आं बे समष्टियाव दङ दा साखाथियावनो खाथियाव नांजाबनाय बे समष्टिनि MLA ब्लाबो आङो बाहाय खुरमा बाहागि दं होननानै गोसोखांबाय थादों फैनो नंदोंबाबो फैनायनि बे रोखोम माने खाबुखौ लानो रोंनाय जायाखैमोन बे आंनि थाखाय मोनसे माने खोब एक प्रकार नेग्लिजेन्सिखौनो बुंनांगोन आं माने गाफिलिटि खालामदों खुरमा दं बाहागि दं होनना मिथिनानैबो खनसेबाबोथ' समष्टि नङाबाबो आलासि जानो फैजायोमोन आदै मादैमोन दं फंबायफोर दं होननानैथ' गन्थं मोखां नायलायनायनि मोनसे माने थागिदा लानानै फैनो हायोमोन फैनाय जायाखिसै बे गाफिलिटियाव जाबाय अबहेलायाव जाबाय दा मोनसे खाबु मोनबाय दिनै बाव फैनायनि मोनसे खाबु मोननाय बायदि मोनदों खाबुआ जाबाय जोंहा फैगौ MP इलेक्सननि थाखाय जों दा खारथिंलागासिनो दं बे ओरैहाय गासैबो सारा BTC ओनसोलाव जोंहा दा सानै बिजाथि जोङो होदों क'क्राझार पार्लियामेन्टारि समष्टियाव मोनसे आरो दरं उदालगुरि होननाय मोनसे समष्टि दङ बेवहायबो जोङो सासे केन्डिडेट मैया फोसावबाय आरो बिथांमोनखौ देरहा होनांगौनि थाखाय जों दा एखेबारे सान हर हाद्रि खुफुंनानै खामानि मावनायनि बे अभियानखौ सुरु खालामबाय दा बेखायनो दिनै आङो BPI हान्जानि सासे MLA हिसाबै आंनि समष्टिनि सिङावबो आंनि समष्टिनि बायह्रायावबो जेराव जोंहा जोंनि आइ आफा रायजो राजाफोर दं जाति जनगोष्ठीनि भाई बन्धुफोर दं बेफोराव थांनानै बिसोरनि भट बिनांगौनि थाखाय मेल मिटिं खुङै जोङो गासैबो हाबलांजोबनायनि हाबाफारिखौ लागोन आरो बे हाबाफारिनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै आङो बे धोनगुरियाव दिनै सम मोननायलाय MPनि भट बिनायजों लोगोसे खुरमा बाहागिनि गन्थं मोखां बिथांमोननि न' बां गासैखौबो नायलांखानोसै होननानै बे मोननै थांखिखौ लानानै बाहाय हाबफैनाय जादों आरो हाबफैनानै जेबायदि मोनसे गोसोआव माबा जाखांफैदों मोनसेया जाबाय गोबाव समनि लोगो मोनलायनायनि मोनसे आबेगिक मोनसे मिलन माने गोसोनि मोनसे मिलन अनलायनाय जाथि बंस खुरमा बाहागि मोननानै गोसोआव गोजोननायबो मोनदों बिराद गोजोननाय मोनदों असम्भब गोबाव जाबाय गिलु फालु एखेबारे माने जुग थांबाय नङा होमबा बेनि उनाव लोगो मोनलायोबा बेसेबां गोसोआव मोनसे माबा फैयो माने रंजानाय फैयो खुसि फैयो बेयो आंनि गोसो गोरबोआव जाखांफैदों बे मोनसे रंजानायनि आंनि माने आंनि गोसोआव मोनसे रंजानायनि मोनसे बेयो दिनैनि बे सम होनना आं सानना लादों आरो मोनसेया जाबाय गामियाव फैनायनि गेजेर आं गोबां माखासे उसुबिदाखौ मोनबोबाय थादों उसुबिदाफ्रा जाबाय थाइसुगुरिनिफ्राय ओंखारनाय लोगो नोंथांमोननिथिं फैनायाव ससे फैनानैनो दालां गोबायखौ मोनजेनबाय नङा होमबा लागातार गंनै दालांनि बायनायखौ मोनजेनहांबाय बिदिनो फैयै फ्राय बिदिनो दालां गोबायखौ गोबां नुबोबाय ओमफ्राय लामाया एखेबारे सिखाव लामाफोरबायदि फिसा लामा जेबो जायाखै नङा होमबा लामाया मोजां नङा खिन्थु नोंथांमोननि गामिखौ बारनानै थाइसुगुरिनिफ्राय हरैहाय CC ब्लकनि लामाबो दं फाखा रडबो दं दालांफ्राबो माने RCC दालां बा खालभारफोर दं खिन्थु बे गामियाव बेबायदि जायाखै बे मोनसे
गोसोआव मोनसे माबा फैदों आरोखि माबायदि जानो हागौ बे गामिनि अबस्थाया बे गामिया मानो बिदि जानानै थाखो बे मोनसे सानखांनाया फैदों ओंखायनो बे आंनि थाखाय गोसोआव मोनसे शक जाहोदों जे मा उनावहालागै दाथ' समस्थिया दतमायाव हाबबाय गिलु फालु खामानि मावनांगौ दं माथो होननाय मोनसे गिनाय फैदों गोसोआव लामा गैया लामायाव जे दं माने एकदम जाम्फैफोरथ' घन घन दं जाम्फैयाथ' घन घन दं आरो जाम्फै मोनफ्रामबो गासैबो दालां गोबाय बहाबा माने दालांनि जय सोनानै दोनदों नोंथांमोनहा बहाबा माने दंफांनि दालां ओरैनो खुन्थिया गायज्रांनानै दोगथाबनानै लानाय दं बेबायदि दा बेखौ हिसाब खालामनानै नायबा बे जायगायाव गिलु फालु खामानि मावनांगौ दं लामाथ' खुरखानांगोन लामाजों लोगोसे बानबादे बाबाबो मा होनो खालबाहारफोरबो मेला मावनांगौ दङ दा बेखौ नुनानै एसे गिखांनाय फैलायलांदों आंनाव बाब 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 गिलु फालु खामानि मावनांगौ बाव जमा जानानै दं रायजोफोरनाथ' समस्या बेनो जाथारगोन नङा होमबा रायजोफोरनि आसल समस्याथ' बेनो जाखागोन होननानै बुजिनानै लाखाबाय आं आरो दा रायजोफ्रा मिथिङाव बेखौनो बुंखागोनदां नङा फैखादां रायजोफ्रा बेखौनो बुंखागोन दा मिथिङाव बेनि बादै आरो माथो थानो हागौ जाम्फैयाथ' आं नुनायाव बे हाग्रानि जे दै जियायनाय फिसा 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 जे दै थायो दंफां लाइफांनिफ्राय जे दै ओंखारो दंफांनि रोदाफोरनिफ्राय जे दै ओंखारो बेयो बिराद हासार गोनां दै आरो बे दैया नोंथांमोनहा बेखौनो जाम्फै जावै जावै दुब्लियाव लांगासिनो दं आबादा बेजों हयथ' आबाद मावनायाव दैनि समस्या जायाखै खोमा थिगैनो दं बे जाबाय बेखौ नांखागोन बे जाम्फै दख्लाया थाखागोन बेवहाय खालि खालबाहारनि प्रयजन दङ दा बे जिनिसासो गैया बेफोर समस्याखौ दिनै बुंनायाव आंहा जेबो आख' फाख' माने गैया मावनांगौनि मोनसे सम फैबा बेखौबो सेस्था खालामगोन खनसेथ' जाजोबाबो जानो हागौ सम लानानै हयथ'बा फोजोबलांनायनि परिकल्पनाखौ लाना खामानिया मावजागोन बेवहाय मोनसे बुंबावदों जोंहा गामिनि गावबुरायाबो आरो हनै गामिनि सासे सांग्रां बेक्ति बिथाङाबो बुंदों गंया माने मा हेल दैनि जे उपद्रब हेल दैया खुरखानानै ओरै नारबोगासिनो दं सोनाबहा नारबोगासिनो दं आरो बे हेल दैनि उपद्रबआवनो गोबां न'खरा खारबोनांनाय माखासे बाथ्राखौ खिन्थादों आरो बेथिंसो बोरैबा बोहैबोनो नागिरदों होननायबो बिथांमोनहा बुंदों नायनोबो खावलायदों दिनै एक्जाक्टलि हयथ' नायनो हास्लाबाबो जानो हासिगौ दस्रा दिनाव हयथ' नायनायनि बे माबाया बेखौ दिन थारिख लानानै आङो हयथ' नायनो थाखाय दिन गोदान लाफिनगोन बेनि थाखाय आरोखि दा बेफोर समस्याफोरखौ आङो दिनै बाव फैनानै मोनदांबाय कारेन्टआथ' दं बाखि ओमफ्राय लोंग्रा दैनि जे बेबस्था जल जीबननि जे बेबस्था बेथ' दं जल जीबन बेखौ बानायखांनानै दा माबागासिनो दं जल जीबन मिशननि बे पाइप बसायनाया गामि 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 पाइप बसायनानै जे ओमफ्राय न'आव जे टेप बसायनांगौ बे गैया जेबो गैया जोंनाव सिराल' देखायनायल' जेबो गैया मोनजाया जोंनाव मोनजाया गैया जल जीबननि बे लामा सेर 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 पाइप बसायाखै होमबा बे मोनजाया माब्ला खुलियामोन माब्ला खुलियामोन बेखौ बोसोरथामथ' जायाखै जल जीबना बे आगोलनि पाब्लिक हेल्थनि स्किमसोमोन दा स्टेट गभर्नमेन्टनि दा गोदानै जे गोजौ थिंखि गायनानै एकदम गोजौ थिंखि गायथारनानै बेनिफ्राय पाइप बसायबोथारनानै जे न'खर न'खर टेपजे लागायना होदों ओरैहाय बेखौथ' खालामाखै नङा होमबा आदसा बेखौ होमबा जोङो दा पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनि माबाजों इन्जिनियारजों रायज्लायनानै बे गामियाव इमिडियेट सार्भे खालामहोनो थाखाय जोङो थिनहरगोन बे धोनगुरि गामिया जिहेतु दा आं मिथिनायाव बेवहाय गासिबो हाया नोंथांमोना माने माबा जाजोब्बाय बेक्तिगत पाट्टा लेखा मोनजोब्बाय आरोखि बेखौ नायोबा गामिया खुनु बे गोदानै हाबनाय एनक्रचारफोरनि गामि नंला बियो आरो बे गामियाव नैबे जल जीबन मिशननि स्किमखौ बिथांमोनहा सेंसन खालामना होनो हायो खिन्थु सार्भेया जायाखै सार्भे जाहोनानै न'खरसे दङ बिनि गासैबो माबाखौ लिस्टखौ खालामजोबनानै भारत सरकारनो बिथांमोनहा फाथायहरनांगौ आरो बे मथे सेंसना फैगोन दा आसरित घटना बेसो जाहैबाय मा जे बेवहाय मानो बिदि जाखो दा नोंथांमोननि गामिनि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ आं सिगां बुंग्रोनोसै थांनाय 15 बोसोर बिपिएफनि सरकारनि आमोलाव जायाखिसै मावस्लाबनो हायाखिसै बिभिन्न खारन थाबाय नानान धरननि माखासे समस्याफोर दंमोन बे समावहाय मा समस्या नोंथांमोनहा मिथिगौ
बे समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव बिराद गिदिर मोनसे आन्दलन दंबाय थायोमोन आन्दलना फरायसा आफादनि दैदेननायाव जादों मोनसेया जाबाय आखायाव आइजें दैनानै जानाय आन्दलन आरो बे आन्दलना जोंनि गेजेराव गाज्रि रोखोमनि मोनसे महर लादोंमोन मोनसे समाव हाथियारनि जे आन्दलन हाथियार लानानै जे सोमावसारनायनि आन्दलन बे आन्दलना जोंनो गोबां माखासे भुल बुजाबुजि जालायनाय मोनसे थासारि लाबोदोंमोन आरो बे थासारियाव गोबां जोंनि बर' फिसाफ्रा मालाबा खोलानिया मालाबा साहानिया दहाय होननाय बायदि ना थांलायनो हायो ना फैलायनो हायो बेबायदि मोनसे जगा गोमालायनाय जादोंमोन आरो सन्देहनि गेजेराव गोबां जोंनि बिदा फंबायफोरखौ जों हरैनिया खोलानिया सानबाय साहानि मानि एनडिएफबिजों सोमोन्दो दं साहानियाबो बेनिफ्राय एनडिएफबियाबो सानबाय मा खोलाहा थांनाय माने बिस्रा बिएलटिजों सोमोन्दो दं बा खोलानि मानसि माने बिएलटि एबसु नै बिदिजों एखेबारे माखासे मालाबा गाज्रि घटनाफोरबो जालांदों बुलायनाय बुग्लुंनाय बुना हरनाय बुजा हरनाय मालाबा बुथारनाय बेफोरबायदि घटना जालाखै होनबा दा बेयावनो ओरैबायदि जाबाय जे सरकार दं एमसिएलए दं इएम दं एमएलए दं हाग्रा सेर गामिफ्राव मानसिफ्रा उदाङै फैनो खोलानि मानसिफ्रा रावबो साहस जालायाखिसै जोंनाव मोनसे सन्देह थाबाय जे हाग्रा सेरनि गामिफोरनि न'फ्राव एनडिएफबिफ्रा ओंखाम जानानै थायो नङा होमबा थायो आं बेखौ बुंनो रोंला खिन्थु सन्देह जायो गोजाननिफ्राय बे हाग्रा सेरावखि थांजायो बेथ' एनडिएफबिफोर थाथारो आरो एनडिएफबिफ्रा हाग्रा सेर थानानै बे हाग्रा सेरनि न'फ्रावनो ओंखाम जायो हाग्रा सेरनि मानसिफ्रा बिसोरखौ सहाय खालामो गतिके बे जायगायाव थांनाय माने एनडिएफबिनि आखायाव जिउ जोबहैनाय लिडारफ्राबो सानो रायजोफ्राबो सानो सोरबा एमएलए सोरबा माबाबो एमसिएलए एमाबो हयथ' बेफोरखौनो सानदों आरो बेबायदियाव थांलाय फैलाया जोंनि गेजेराव थुंगेदों नैबे थांलाय फैलाय गैयैयाव बबे गामियाव मा समस्या दं बबे गामिनि लामाया मोजां गाज्रि जाम्फै दंग दंना गैया दालां दुलां दंना गैया नैबेफोरखौ मिथिलायनायनि खाबुफ्रा मोजाङै जों मोनबोलायनाय जायाखिसै बेहाय गोमालायनाय जाहैबाय मिथिलायनाय जायाखिसै आरो नैबेबायदि अबस्थायाव थानायावनो मा जाबाय जौगाखांलु जेखिनि खामानि दामानि मावनांगौ बेफोरबो जायाखिसै मावहरनो हानाय जायाखिसै आरो ओरैबायदि जाबाय स्किमफ्रा हमदारि हरोब्लाबो कन्ट्राक्टरफ्रा मावफैनो गोसो जाया बे हाग्रा सेराव एनडिएफबिफोर थायो बेवहाय स्किम मावहैनाय माने एनडिएफबिजों कन्ट्राक्टरा लाना खारजानाय नङाबा आरो एनडिएफबिफोरजों माने फैसा थाखा बिजानानै खामानि मावनो हायि जानाय लाबाथ' मा थानो आसलाबो साफा जाजोबगोन बेबायदि गिनानै खुनु कन्ट्राक्टरा बिथिं खामानि मावफैनो रावहाबो साहस जाया बे जाबाय मोनसे समनि आन्दलननि थासारि आरो बे थासारियाव गोग्लैनानैनो गामिनि मानसिफ्रा गेजेर दा ना ओरै जायो ना ओरै जायो जोङो जे अबस्थायाव गामि खुलिनानै दंफैयोमोन बे गामि खुलिनायाव जेबायदि लामा सामाखौ एफा एनै रायजो राजाफ्रा खोनानै लादों बा मालाबा एमजे रेगानि एफा एनै जादों बे जानाया बिदिनो जानानै बेखिनियाव जोबनानै थादों आरो दा बेफोर डेभेलपमेन्टआ जायाखिसै मानसि फैलायनो हायै थांलायनो हायैनि बे खारनावबो जायाखिसै दा थासारिया दिनै सोलायबाय बेखौथ' बयबो मिथिखाबाय दा आन्दलनबो गैला जोंनि गेजेराव सिलाय लालायनाय साहा खोला हानलायनायबो गैला थांलायनाय फैलायनायाव जेबो आख' फाख' गैला लिडारफ्राबो फैनो हाबाय खामानि मावफैनो हाबाय नायफैनो हाबाय खामानिल' मावनांगौ दा खामानि मावग्रा मानसिनि दरखार दं दा लामा हमना होग्रा दालां हमना होग्रा लिडारफोरनि दरखार दं दा जोंथ' जेन' 15 बोसोराव जेबो खालामनो हायाखिसै बै समाव आन्दलन गोनांनि थाखाय एनडिएफबि सेनडिएफबिखौ गिनायनि थाखाय बेफोर फैनानै खामानि मावनो हायाखिसै खिन्थु 2020नि उनाव 2020नि 27 जानुवारियाव जेब्ला बिटिआर सुक्तिखौ एनडिएफबि एबसु ज' जाजाय बिथांमोना खालामबाय बेनि उनावथ' बिटिसिआव गोदान सरकारबो फैबाय नङा होमबा दा 2020नि बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआनो देरहानानै दा सरकार बानायाखै होमबा दाथ' इउपिपिएलनि सरकार दंबाय थायो 20, 21, 22, 23 फुरा बोसोरब्रै दा बिथांमोनहा गभर्नमेन्ट सालायबाय आरो गभर्नमेन्टबो सालायबाय क'क्राझारनिफ्राय देरहानाय नायल' जाल' सासेल' एमसिएलए इउपिपिएलनि बिथाङा खाफाल खुलिना होबाय इएमआ मोनबाय सासेल'थार क'क्राझार जिल्लानिफ्राय इउपिपिएल देरहानाया बे हिसाबै भाग्यबाननि बाथ्रा कसुगाव समस्तियाव सासे इएम मोनबाय दा कसुगाव समस्तिनि इएम हिसाबै बे एलेकाया बिथांनि एलेकायाव गोग्लैयाखै होमबा
नोंथांमोननि बे नैबे थाइसौगुरि धोनगुरि लावख्रिगुरि नरगंगिया सावरगंगिया जि एलेकाफोर दं कसुगाव समष्टि हिसाबै बे एलेकायाव दिनै इएम दङ हिसाबै आं सानो हाग्रा ओनसोलनि बादै खोलाहा नेशनेल हाइवेनि खोलाहा जेफोर जोंनि नामदानि एरियाफोर दङ बै नामदानि एरियाफ्रावथ' लामा सामा बिराद मोजां जाजोब्बाय दालां दलां जाजोब्बाय बे खोलाहा ओनसोलथिं बारा मेजर स्किम हमनानै खामानि मावनांगौनि खुनु दरखारानो गैथ'ला दा बेखौ नायोब्ला जोङो नैबे सा ओनसोलनि हाग्रा सेराव रायजो जानाय जोंनि बिदा फंबायफोर जायफोर गामिफोर दङ बिथांमोननि गामिफ्राव मेक्सिमाम खामानि मावनायनि मोनसे परिकल्पनाखौ इएम हिसाबै लानाया दरखार दंमोन बे जायगाया दिनै ना क'क्राझाराव मोनस'यो ना सेरफांगुरियाव गोसो जाबानो थांब्रबनो हायो दालां दुलां लामा सामा बायदिसिना बेकवार्ड जोब कसुगाव हाथायाव थांनांगौ हस्पिटालाव थांनांगौ स्कुलाव थांनांगौ कलेजाव थांनांगौ बेफोर गासैबो बे बेकवार्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदाखौ नायनानै आंनि मथेबा आंनि बुजिनायाव नैबे हाग्रा ओनसोलाव थानाय बे सेर जेसेबां जोंनि बर' फिसाफोरनि गामिफोर दङ बे गामिफ्रावसो प्रथम इएमआ खामानि मावनाया दरखार दङमोन आरो बेखौ बिथाङा रोङाखिसै परिकल्पना लानानै खामानि मावनायाव बिथाङा फेलें जाबाय बेखौ प्रथम बिथाङा नोजोर होनांगौमोन धोनगुरिखौ नोजोर होनांगौमोन आरो खाथियाव थानाय जेखिनि जाहा ओरै हाग्रा सेक्टराव दङ बे ओनसोलथिंजाय बांसिनै खामानि मावनो जुदि सेस्था खालामोमोनब्ला बे जायगाया दिनैहाय बेफोर गामिया दिनैहाय बिथांमोननि पकेट नट जानानै थागौमोन बे जायगानि रायजोफ्रा बेजोंनो थागौमोन डेभेलपमेन्टआ बे लाबोबाय डेभेलपमेन्टनि खाथिराव जोंनो जाय डेभेलपमेन्ट होफैबाय बे मानसिजों बिथांजों जों थानोसै होननाय बाथ्राखौ रायजोफ्रा निस्सय सावरायगौमोन रायजोफ्रा निस्सय सानगौमोन दा बेखौ खालामालासे दिनै इएमआ मा खालामबाय बे जायगाखौ गारसोनानै दोनबाय बे जायगाखौ एकदम गारसोनानै दोनबाय नरकपुरियाव जोसोमनानै दोननाय बायदि खालामबाय सरकार हिसाबै जेबो मावाखिसै दा बे खारनावनो दिनै नोंथांमोननि गामिया गोग्लैसोनानै दं गोग्लैसोनानै थाबाय दा बेवहाय डेभेलपमेन्टनि अनेक खामानि मावनांगौ दं आइफोर आफाफोर ना मावनाङा मावनांगौ नङा होनबा दहाय जोंहा बुंदों बनि प्रसाद बर'आ मेल बेखेवगिरि बिथाङा आगोलावथ' दतमा समस्ति मा होनो दतमा समस्तियाव गैयामोन गसाइगाव समस्तियाव दंमोन खिन्थु सारा आसामाव एमपि समस्ति एमएलए समस्ति गोदानै दाफिननायनि गेजेराव दा सोनाब क'क्राझार 29नि माखासे ओनसोल गसाइगाव समस्तिनि माखासे ओनसोल मोननैखौ सरजाबनानै आरो सानजा क'क्राझारनि माखासे ओनसोल लाबोदेरनानै टटेल मोनथाम समस्तिखौ एफा बोदेरजोबनानै गोदानै दतमा एमएलए समस्ति बानायनाय जाबाय दहाय आंनि गामियाबो हाबनानै दंदों आगोलाव आंनि गामि अर्थात नैबे आफ्लागावनिफ्राय आरम्भ खालामनानै आफ्लागाव बेलगुरि पद्मबिल थुरिबारि फिथिमारि गोथैबारि ओरै नाखारगाव जोंनि लागो बानुगाव नलबारि खासिबारि बनरगाव थाकरा खैरगुरि बेफोर गासैबो ओनसोला सानजा क'क्राझार समस्तियाव दंजोबोमोन दा बेफोर ओनसोलखौ गासैबो लाबोजोबनानै नैबे माने सोनाब क'क्राझार समस्तिजों सरजाबबाय सोनाबनिफ्राय आरो नैबे गसाइगाव समस्तिनि माखासे लाबोबाय मोनथाम समस्तिनि खावफा लाबोनानै दतमा नामनि गोदान एमएलए समस्ति जाबाय आरो बे गोदान दतमा समस्तियाव बांसिनानो बर' जाथि दं दा बर'फोर दङ बर' भटार दं आरो सेकेन्डआव सावथालफोर दङ सेकेन्डआव सावथालफोर थार्डआवसो मुसलमानफोर दङ बेनि उनाव राजबंशी बेंगलि बेबायदि आरोखि दा जों एक नाम्बार बर'फ्रा बेवहाय दङ आरो नोंथांमोननि बे ओनसोलाबो दा दतमा समस्तियाव फैबाय दा दतमा समस्ति हिसाबै बेखायनो मा जाबाय दा 2026आव जे एमएलए इलेक्सन जागोन दानो नङा दे 2026आवसो जागोन बे एमएलए इलेक्सना दा 2026आव एमएलए इलेक्सन जायोबा आं इलेक्सनखौ बहा गेलेगोन आंहाबो दा गोनो गोथो जाबाय थादों दतमायाव गेलेनो ना बावखुंग्रियाव गेलेनो बे मोनसे जाबाय थादों आंहाबो दा मानसिफ्रा बावखुंग्रि समस्तिनाबो होनगासिनो दङ दा खावसे क'क्राझार सोनाबनि समस्तियानो एखेबारे बावखुंग्रि समस्तियाव थांजोब्बाय आरो सानजा क'क्राझारनि खोलाहा थानाय जेफोर एलेकाफोर दं आं गोदो डाबल पि खालामनाय समावहाय गाग्लिनानै पकेट खालामखाजोबनाय खाजोब बे मानसिफ्रा दा फाग्ला बायदि जानानै दंजोबो जोंनाव ओइबार गेलेनांगौ दं होननानै फारसेथिं ओरै सालाखाथि एलेकानि मानसिफ्राबो होनगासिनो दङ खोला पार्टनिया
ओरै माने हारसाफोर दं मुस्लिमफोर दं राजबंशीफोर दं बिसोर होनबाय थादों खुनु प्रकारैबो नोङो माने जोंनि समस्तिनि बादै दस्रायाव गेलेनो नाङा दा जेखि जाया जोंना पार्टिनि हाइकमान्डआ डिसिसन लागोन टिकेट होयोबा गेलेबाय टिकेट होआबाथ' गेलेला आरो टिकेटखौ बबे जायगायाव हरो बे जायगायावनो गेलेनांगोन बाव हरोबा बाव गेलेनांगोन हजों हरोबा हजों गेलेनांगोन दा बाथ्रायै खोथायै जेनेबा हमनानै ला आंनाबो न'आ बे दतमा समस्तियावनो गोग्लैबाय जेब्ला आंबो दतमा समस्तियावनो टिकेटआ मोनबाय बायोबा गेलेनांगौ जायोबा देरहायोबा सा ओनसोलखौनो आं बांसिन नोजोर होनानै खामानि मावगोन बेखौ साननानै लाबाय थादों दा आङो सानजा क'क्राझार समस्तिनि हरैहाय रिजार्भ पदबिल बेलगुरि सियालमारि बालाथङा खावथं बाजार गोजोनपुरि खावसि बाजार प्रेमनगर बे गासिबो आथियाबारि बेफोर ओनसोलाव फुरा हाबलुंजोब्बाय आं दाख्लै सानसेयाव खनथाम गाहाम मिटिं खालामलांदों खनथाम खनब्रै लागातार मिटिं खालामनानै नायजोब्बाय आं सा खन्द'आव बिराद गाज्रि जायगा दं लामा मावनांगौआनो हिसाब सारा दङ आरो बे गासैबो लामाखौ आं डायरियाव नट खालामजोब्बाय मानसिफ्राबो बेखौनो बुंबाय थादों बे लामाखौ खोनांगौ बे लामाखौ खोनांगौ बे लामाखौ खोनांगौ आंबो बुंलांगासिनो दं बे लामाखौ आं खोगोन होननानै आरोखि बे लामाखौ आं खोगोन होननानै बुंलांगासिनो दं इतिमध्ये दोंब्रै लामाखौ खोनो होनना आं घोषणाखौनो होखाबाय आरो बेखौ देग्लायनो खोगोन आं खालमासनि खोथा नङा MLA जाखांनानै खोगोन बे नङा नैबे MP इलेक्सन बायनायनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे लामा खोनायनि स्किम सेंसन खालामनायनि प्रसेसा सोलिगोन बेयावनो आंबो आदाय खालामनानै आं देग्लाय आंनि समस्तियावहाय 29आव जेसेबां लामा लाबोदों बेबायदि लामाखौ दोंथाम दोंब्रैसो लामाखौ सानजा क'क्राझार समस्तियाव गोग्लैनाय बेयो जाबाय दतमा समस्तियाव BTC समस्ति हिसाबै दतमा समस्तियाव गोग्लैजोबो बे लेखाया खिन्थु जोंनि 29आव गोग्लैया दा दतमा समस्तिखौ रिकभार खालामफिननांगौनि खाथिराव आं उफाय गैया बे जायगायाव थांनानै गसंहैनांबाय आं गसंनानै बुंनांबाय आं बे लामाखौ खोगोन खिन्थु भटआ BPF-आव होनानै देखायनांगोन MP इलेक्सनाव BPF-आव नांगालाव भट होनानै देखाय बेनि उनावनो आङो नेक्स्टआव सेंसनखौ बाव होगोन बे लामा जागोन आं खोथा होना गाबज्रिजोब्बाय दा दिनैबो आं बेखौनो बुंगोन आं धुनगुरिनि रायजो राजाफ्रा MP इलेक्सनाव ज' जाजाय नांगालाव भट होनानै देखाय हागोन ना हाया खोथा बेसो जागोन डेभेलपमेन्टखौ नोंथांमोननो नांगौना नाङा लामाखौ नोंथांमोननो नांगौना नाङा बायनाय दालाङा खालबार जानांगौना जानाङा बेखौ नोंथांमोनहा मा होनो जानांगोन नङा होमबा जानांगोन ना जानाङा जानांगौबा लामा खोनांगोन नङा होमबा लामाया खोनांगौबा सोरबाया सेंसन हरनांगोन नङा होमबा सेंसन हरनो हानाय क्षमताया आहा दं दा क'क्राझार सोनाबनि समस्तिनि स्किमखौनो आं बाव लाबोना होफैगोन बे सोनाब क'क्राझार समस्तियाव गोग्लैयाखै मालाय मा जानो आङो सियालमारियाव खोना होबायना हनै दन्देश्वर बिथाङा दङ खाथिनिनो नोंथांमोना सिनायगोनबो बे बिथांनि गामियाव आङो सानजा क'क्राझार समस्तियावसो गोग्लैयो थेवबो आङो बे जायगाया दतमा समस्तियाव गोग्लैयो दतमा समस्तिखौ जेरैखिजाया हमथाफिननांगौनि प्रयजन जादों बेवहाय सानै थाखा हाला मानसिफ्रा गाग्लिलागासिनो दङ सासेया जाबाय मनरन्जन आरो सासेया जाबाय बाप्पि बिरखां बर' होननाय सानैबो थिखादार सानैबो थाखा हाला थाखाजों गोदौला होगासिनो दं दा जोंहाथ' थाखा गैया जों थाखा होनानै गोदौ होनो हाया माजों चेलेन्ज खालामनो दा आंहा बोसोरनै दंबावो दाबो 2 बोसोराव आं खिन्थु स्किमजों खेला खालामगोन बेसोर थाखाजों खेला खालामबा आं लामा होनानै रायजोफोरनिफ्राय माने भटखौ आदाय खालामगोन बे फर्मुलायाव आं दा ओंखारनो गोनां जादों नङाबा आंहा मा गोरदों गोग्लैदों दा सानजा क'क्राझार समस्ति गोग्लैनाय एलेकायावहाय खामानि हरलाबायना बेफोरखौ हमथानो पार्टिनि इन्टारेस्टआव आं दा मावदों पार्टिनि थाखाय आं मावनो नागिरदों खोलाहाथ' अनेक डेभेलप जाबाय नांगौ आं खोलानि माखासे हारसा एरियायाव मावनांगौखौ दोनथ'बोगोन मिथिबाय खोलानि माखासे गुबुन हारिफोर थानायफोरनि एलेकायाव जे मावनांगौ आं बेखौ दोनथ'गोन खारन बे